थांनाय जानुवारि 26 तारिखआव हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु डिक्लेयार खालामदोंमोन 5 लाख थाखा मुंख्लंफोरनो होगोन होननानै बुंदोंमोन बेखौ नोङो नोंनि फंबाय जे सासे मुंख्लं जालांबाय बेखौ मोनफैबाय नामा नों मालाबा मोनाखै सार ओरैनो नों मालाबा एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोनाव सोरनावबा हाबहैफेरबाय हाबनायाथ' जों सानसेखालि जों लिस्ट गथायफैदोंमोन फार्स्ट स्टार्टिं लिस्ट एकर्डनि उनावहाय बयखौबो माने मेसेज हरदोंमोन एनडिएफफोरनि थाखाय माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनसे माबा खालामबाय मोनसे दफायाव सोफादेरबाय दा दिनै बिसिनि नामावनो बयनावबो जोंनि मार्टियार्स फेमिलि न'खरफोरनिफ्राय डकुमेन्ट्स बिहरदों जमाबो होबाय जमा होनानै दा एक मासनि गेजेराव थाना भेरिफिकेसन जाबाय थाना भेरिफिकेसना गासै थांनानै खेबथाम जाबाय न'आवनो थांदों जोंनाव आंनावनो आंखौनो थानानि असिया लानानै गिदिंदों इएमफोरनाव जोंनि बे दैदेनगिरिफोरनाव हाबफेराखै मालाबाबो हाबफैदों खेबसे जों रन्जित बसुमतारी सारनाव जों फैदों मा बुंहरदों ओरैनो बिथाङा ओरैनो बुंहरदों जों थाबायगासिनो दं नोंसोर सिन्था दाखालाम मोनगोन आसैयैनो गासिबो साफ्रोमबो एनडिएफ साबसे एनडिएफ दं सासेखौबो जों गालाङा होननानै बुंदोंमोन बे खोथाखौ दिनै फैयै फैनानै जों जे नुबाय दा आजिले दिनै बिटिआर सरकार दानिया 3 बोसोरसिम आगान सुरबाय दा 3 बोसोर आगान सुरबाय दिनैसिम होनो हायाखै आरो माला होनो हागोन बिनि जेबो सिद्धान्त गैया आरो सारमोननिफ्राय बेनि थाखायनो जों दिनै बिखा गावदों दुखु मोनदों दिनैसिम मानो गैया सोरबाफोरा सासेल' फिसा दङ गावसिनि माबा मोनसे साननायाव हारिनि मोनसे मोजांनि थाखाय ओंखारलांदों बेयाव जाहाथे जोंनि हारियाल' जोंनि जे मोनथाय जोंनि जे हा बेखौ जों सरकारनिफ्राय जों डिमान्ड खालामनानै लानो होननानै जांख्रिहैबाय बे जांख्रिनायनि गेजेराव सोरबा खाफाल गाज्रि सोरबा अबथिरा सोरबा सरकारनि आखायाव थैबाय सोरबा बबेबा लामायाव सोरजोंबा बुथारजाबाय सोरबा हमनानै सोरजोंबा लांजाबाय दाउ अमा बादि बुथारजाबाय देथारजाबाय दैयाव गारि जाबाय दिनै बेखौनो सारमोना मानि थाखाय एक्सेप्ट खालामा मानि थाखाय माबा खालामा सिखार लाया बेनि थाखाय जों दिनै दुखु मोनदों दिनै ओंखायनो जों दले ओंखारनानै जों मार्टियार्स एसोसिएसन दानाय जादों बे मार्टियार्स एसोसिएसननि गेजेरजों सम जों जायगा जों मेल मिटिं खुङो दिनै जोंनि बे मेल मिटिं खुंनायखौ जों मेसेज पाठायो इउटुब चेनेलफोरनि गेजेरजोंहाय दिनै बिसोरनि गोसोआव बिसोरनि मेगनजों बे जिनिसखौ नुयो आरो ओमफ्राय जोंनो पाब्लिकफोरनो मार्टियार्सफोरनो मेसेजखौ पाठाया माला होनाय जागोन माला होआ बेखौहाय दा जोंनिनो बिदा फंबाय बा आदामोन बा सोरबा बिनानावमोन थैनानै थांबाय बिसोरनि थैनायनि थैजोंनो दिनै एकर्डा जानानै फैबाय नङा होमबा सार एकर्डा जानानै फैबाय दिनै होमब्ला बे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावनि गोथै हाखराव बिसोर फांसे थालिर बिफां गायदों थालिर बिफांखौ जोंनि नामाव गायदोंमोन दिनै बे फिथाइखौ 3 बोसोर जाबोबाय दिनै फिथाइयाबो थाइबोदों जोंनि मार्टियार्सफोरनि एनडिएफ मार्टियार्सफोरनि नामावनो दिनै बे फिथाइखौ जोंनो मार्टियार्स न'खर मार्टियार्स फेमिलिफोरनो जाहोआबालानो गावसोर थायफा खानानै जागासिनो दं सार होमब्ला जोंनि नामावनो गायदों बिफांखौ जों बिनि फिथाइखौ मानो मोनजाया ओमफ्राय सार दिनै जोङो जेसेबां दिन जों बे मार्टियार रिहेबिलिटेसनखौ जों मोना एसेबांसिन जों जिराया नांगौब्ला जोङो बिटिसिआव जों धरना होगोन नाथाय जों डिसिनाव धरना होगोन डिसिआ जुदि बिटिसिआ जुदि जेबो एक्सेप्ट खालामाबा जों हाइरडआव उन्दुगोन हाइरडआव उन्दुनाय समाव जोंखौ गारि होख्रेमलाङो नामा जोंना फंबायफ्रा थैबायबा बिमा बिफाया थैबायबा फिसाइयानो थैबायबा जोंनो थांनानै मा लाब जानो
खिन्थु बे जिनिसखौ जों मोनाब्ला अब्ला मार्टियार्स फेमिलिफोरनिफ्राय फैगोन 26आव जोंनि नैबे आसिखौ नांगौना नाङा आसियानोथ' मेन ना होमब्ला जों जेसेबां दिन मोना एसेबांसिम जों जिराया सार थेंक इउ सार